मानि देंखो खन्थाइगिरि मुश्री बाबुल बर' आंखौ हर गेजेराव फोजाखांफैनाया मानि गोदै देंखो बेलाय ना सिफुंनि ना सेरजानि ना सोरबा अनजालिया फाफ्लियाव दोननानै हुब्लेरै हुब्लेरै दामनाय हायलेंनि मिलौदो देंखो ना उदां बोथोरनि दाउखौनि लोगो नागिरनानै खननाय गोदै मेथाइनि देंखो दहमै दहम आंनि मेगननि निनखौ सिफायफैनाय आंखौ खनले खनले सहाय हायै खालामफैनाय गोरबो बिखायाव जेन मोनसे गोजोननाय हाबफैयो गोरबोआव जेन माबा मोनसे गोदै मोन्दांथि आंनि गोरबो सिङाव जाखांफैनाया मा गोदै देंखो बिलाइ जाय आंखौ सहाय हायै खालामफैयो मानि देंखो बिलाइ मानि देंखो जायनि फिननायखौ आं नागिरै नागिरै मोना गोजोन्थों।